आसा खालामो बिदिनो हेड दाउआबो आंनि भिडिअ लाबोनाय जाहोना जाहैबाय र' दसे उनाव मिथिगोन आं बेखौ मबाइलजों लादों भिडिअखौ दा बे भिडिअखौ आं दा मबाइलजों खालामगासिनो गंगार थाइसेब्ला दा हेल' लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव बेखौ बरायबाय आं दिनै गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोननि गेजेराव माने आंनि चेनेलाव भिडिअ लाबोनायनि जाहोना जाहैबाय आंनि इउटुब चेनेलाहाय 1K साबस्क्राइब जाबाय एसे गोबावानो जाबाय गोजोननाय मोनदों आरो साबस्क्राइब बिदि 1K साबस्क्राइब खालामनाय मोननानै आसा खालामो नोंथांमोना आरो इयुनावहाय आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन दा आं बेखौनो बुंनो सानो दे जाय बिथांमोना आंनि इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि भिउवारफोरनि थाखाय आरो बिदिनो साबस्क्राइब खालामलांबाय थागोन आंनि इउटुब चेनेलखौ आंनि चेनेलखौ सापर्ट खालामलांबाय थागोन आसा खालामो नोंथांमोननि अननायाव दा बेनोसै आरोना गोजोननाय थाबाय आरो सानाखैमोन जे बेसिबां मोनफैगोन बेनोसै थेंक इउ आंनि चेनेलावहाय भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन आङो टाइमखौनो मोना जायो भिडिअ लाबोनो आरो जेरावबो थांनाय जाया बेनिखायनो भिडिअ लाबोनाय जाया आङो ब्लग आरिफोर आसा खालामगोन एबारनिफ्राय लाबोबाय थानो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आं भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन होमबा नोंथांमोना नायबानो जाबाय आरो लाइक शेयार खालामबानो जाबाय आंनि चेनेलखौ आरो कमेन्टबो खालाम माबायदि जादों गोजोनबाय थेंक इउ